खुलुमबाय स्टुडिअ आं नायदों राजीब बसुमतारी बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै गोबां सोमावसारबोबाय थागासिनो दङ आरो बेबायदिनो थांनाय 7 खालारनिफ्रायनो थामहिनबा 7 अक्ट'बर खालारनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखाङाव थाद'नाय गैयै सोमावसारबोगासिनो दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांनाय बायदिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ आरो करपसनजों लोब्बा थानाय केलेंकारजों लोब्बा थानाय जेराव एरेस्ट वारेन्ट गोनां सासे लाइस्राम ब्लाडुसिखौ माबोरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव लाखिबाय थादों सासे दायनिगिरि होननानै बिथांमोना एबा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों अजदजों थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदिब्ला लाइस्राम ब्लाडुसिखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि दाबि दैखांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजा थामहिनबा दिपेन बर'नि दैदेननाय मोनसे दुलाराय बर' फरायसानि हानजाया मोनसे दिनै बिटिआर सरकारजों सावरायदों थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आरो बिटिआरनि एबा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आइएस आकाशदीप बिथांमोनजों जथायै दिनै सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नुनो मोनखादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फारसेथिं दङ आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बिटिआरनि एबा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आइएस आकाशदीप बिथांमोनजों जयै सावरायनायखौ नोंथांमोना डिसप्लेआव रोखायै नुगासिनो दं दि मानोना बिथांमोना एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदिब्ला फैबाय थानाय समाव एबा थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ आरो थाबैनो बेफोरबायदि एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ रायजो बेंगिरिजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ फोजोबस्रांनानै एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिखौ होखारनांगौनि दाबिजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बिटिआरनि एबा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएस आकाशदीपजों लोगोसे आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजा जेराव नोंथांमोना रोखा नुना मोनदों बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा दिनैनि बे दिपेन बर'नि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजायाव बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि दिपेन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैनि बे बिटिआर सरकारजों सावरायनायाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आइएस आकाशदीप बिथांमोना खोथा होनाय बायदिना बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायदि थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ थाबैनो रायजो बेंगिरि आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै जेंनाखौ बोस्रांनायनि थांखि लागोन होननानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बे समाव नोंथांमोनखौ फिन फोरमायबावदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा दिपेन बर'नि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारबोगासिनो दं आरो रोजा रोजा फरायसाफोरखौ लानानै दिनैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखं मोखाङाव सोमावसारगासिनो दं आरो बिनि उनावनो दिनै बिटिआर सरकारजों सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप बिथांमोनजों लोगोसे दिपेन बर'नि मोनसे हानजाया खौसे जानानै दिनै बिटिआर सरकारजों सावरायदों आरो बिटिआर सरकारा फोरमायनाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा खोथा होबायदि फैबाय थानाय समाव थाबैनो रायजो बेंगिरि आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनायनि खाबु लानानै बेफोरनि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बे समाव फोरमायना एबा मिथिना मोननाय जादों। दानिया फैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आथिखालनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जानाय थासारि आरो जेंनाखौ लानानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायदि जों आबुङै मिथिना लानि। আমাৰ চৰকাৰৰ আজি আলোচনা হৈছে কাউন্সিল চৰকাৰৰ ভিচিক লৈ পেলাই যি এটা সমস্যা হৈ আছে এইটো আমাৰ মহামহিম গভৰ্ণৰ অসমৰ গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াও অৱগত আমাৰ অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও অৱগত শিক্ষা বিভাগো অৱগত যে তাত এটা ক্ৰাইচিছ চলি আছে আৰু সকলো বিচাৰিছে যে এই সমস্যাটো সমাধান হ'ব লাগে আমিও বিচাৰিছোঁ সমস্যাটো সমাধান হ'ব লাগে কেদিনমানৰ পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ভাইচ চেঞ্চেলৰৰ কিছুমান কথাক লৈ পেলাই তেখেতসকলে খৌফ হৈছে আৰু কিছুমান তেখেতসকলে ন্যায় বিচাৰি বা কিছুমান ইয়াৰ এটা মেজাৰ্ছ বিচাৰি আন্দোলন কৰি আছে
আজি আমি তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ, যিহেতু নাকৰ টিম আহি আছে ইউনিভাৰ্চিটিলৈ আৰু প্ৰথমবাৰ নাক হ'ব, আৰু এই লোৱাৰ আছামত একমাত্ৰ বিশ্ববিদ্যালয় য'ত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে হায়াৰ এডুকেশ্যন ল'বলৈ সক্ষম হয়, আৰু ইয়াত আজিলৈকে মানে নাক এছেছমেণ্ট হোৱা নাই, কোনো ৰেংক পোৱা নাই। তো সেইকাৰণে তেখেতসকলে এই কথাটো উপলব্ধি কৰিছে, আৰু আমি একেলগে আলোচনা কৰি তেখেতসকলৰ আন্দোলনটো স্থগিত ৰখাৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিছোঁ, আৰু সেই আন্দোলনটো তেখেতসকলে স্থগিত ৰখাৰ কাৰণে আজি কথা দিছে। আমি তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ, আৰু অনাগত দিনত চবেই মিলি পেলাই আলোচনা কৰি পেলাই আলোচনাৰ ভিত্তিত আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমাৰ সমস্যাবিলাক আমি আকৌ অৱগত কৰিম অহাকালি, আৰু এই সমস্যাৰ সমাধানটো অতি শীঘ্ৰে হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ।